जेब्ला आं बुहुमनि खौरां माखासे हादरनि गोमोथाव सोमोनांथाव रंजाथाव मिथिनो गोनांथार भिडिअ लाबोदोंमोन, गोबां लोगोफोरानो बैफोर भिडिअनि कमेन्ट बक्सआव थांनानै आंखौ खावलायदोंमोन दि जोंनि भारत हादरनि सायावबो मिथिनो गोनांथार भिडिअ लाबो होननानै। लोगोफोर, गोबां जेंना आरो आबुं खौरां बुथुमनो सम होनो हायैयाव लाबोनाय जायाखैमोन। दिनै नोंथांमोननि खावलायनायखौ मान होनानै दिनै आं भारत हादरनि सायाव मोनसे गुसुं भिडिअ लाबोबाय। अन्नानै नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलां। जों भारतनि साफा नोगोरारि हिसाबै बे भिडिअआ जोबोरैनो गोनांथार होननानै आं सानो। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायगोन। लोगोफोर, बरायबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि हारिमु इउटिउब चेनेलनि दिनैनि गोदान भिडिअआव। बे भिडिअआ जोबोरैनो मुजिथाव इम्परटेन्ट भिडिअ। लोगोफोर, भिडिअखौ जागायनायनि सिगांनो आंनिफ्राय नोंथांमोननिसिम गुरै खावलायनाय, अन्नानै आंनि हारिमु इउटिउब चेनेलखौ दासिमबो जायफोर साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। लोगोसे बे भिडिअखौ मोनसे लाइक होनो दाबाव। आरोबाव बेबायदिनो गोदान भिडिअ नायनो लुबैदोंब्ला अन्नानै बे भिडिअखौ नोंथांमोना गावबा गावनि लोगोफोरनो वाट्सएप आरो फेसबुकआव शेयार खालाम। फैदो लोगोफोर, बिदिब्ला बेसेन गोसा समखौ आद्रि खालामाजासे जोंनि भारत हादरनि माखासे मिथियै बुजियै गोबां बाथ्राखौ मिथिनो थाखाय भिडिअखौ नायलांदोनि। लोगोफोर, नोंथांमोना भारतनि साफा थागिबि नोगोरारि हिसाबै भारत हादरनि बेफोर बाथ्राफोरखौ मिथिबा देरगानाय फैगोन, गोमोहाबगोन। लोगोफोर, जोंनि हादरा ओरैबायदि जायनि आखायाव बुहुमनि देरसिन सुबुं दारा दङ, बुहुमनि लावसिन लिरनाय संबिजिर दङ आरो बुहुमनि नैथि बांसिन सुबुं सानखोथानाय हायुं, जायनि थाखाय 70% बांसिन सुबुंफोरा खम आयुनि। लोगोसे भारतबर्षआ मुलुगनि गेदेर हाथाइसालि। दिनै भारत हादरनि मोनसे थांखियानो दुलाराय बुहुमावनो गोहोम खोख्लैयो। लोगोसे भारतनि आखायाव बुहुमनि ब्रैथि बोलोगोरा सान्थ्रि हान्जानिबो गोहो दं। बुहुमनि बांसिन हाथियार बायनाय हादरनि फारिलाइयाव भारतआ सेथियाव। अबसे आथिखालाव भारत हादरा गावहानो गोबां बिबांनि हाथियार बानायसै आरो माखासे बोसोरनि उनाव गुबुन हादरनो गोबां हाथियार दिहुननानै फाननानै गोबां रांबो खामायनो हानायनि लामा दंसै। बेनि बादैबो दिनै भारतनि रांखान्थिया जोबोरैनो मोजांसै। दिनै भारतनि टटेल GDP-आ 8 ट्रिलियननिख्रुइबो गोबांसिन। GDP-नि बेलायाव भारतआ बुहुमनि थामथि हायुं, आमेरिका जथाय हायुं आरो चीननि उनावनो जोंनि भारत हादरा थामथि मासियाव दङ। भारतनि हारिमुवा बुहुमनि गोजाम हारिमु। गोजाम भारतआव गुबुन हादरा भारतखौ गाग्लोबना खुंथाइ सालायदों। नोंथांमोननो फोरमायनो सानदों दि भारतनि 10,000 बोसोर गोजाम जारिमिनाव दासिमबो गुबुन हादरखौ सिगां गाग्लोबाखै। भारतनि रेल रोगाथाइया एसियानिनो गोजाम आरो देरसिन रेलवे नेटवार्क। नोंथांमोना मिथिना सोमोनांगोन दि लोगोफोर, भारतनि रेलवेआव खामानि मावग्राफोरनि सुबुं सानखोआ बुहुमनि गोबां हादरनि गासै सुबुं अनजिमानिबो बांसिन। खोनानायाव आसरित मोनबाबो बेयो सैथो। लोगोफोर, भारतनि रेलवेआव 6 लाखनिबो बांसिन सुबुंफोरा खामानि मावनानै गावनि जिउ आरो नखर फोथांनानै दं। सना बायनायाव भारतआ बुहुमनि मादावनो सेथि। भारतनि आइजोफोरा सनाखौ ओरैबायदि मोजां मोनो। भारतजों बुहुमनि बांसिन पस्ट अफिस नेटवार्क दं। भारतनि मोनफ्रोमबो गामि, सोहोर, टाउन जेरावबो पस्ट अफिस दङ आरो सरकारि खामानि, हाबा-हुखा, गासै अफिसियेल खामानिया पस्ट अफिसखौ एंगारनानै जाथाव नङा। लोगोफोर, बुहुमनि मादावनो भारतआव बांसिन मिरामिस आदार जाग्रा सुबुं दं। भारतआ गोबां हारि माहारि थानाय दरसे हायुं, गावबागाव राव हारिमुखौ लानानै थांनानै दं। भारतआव 1,500निबो बांसिन हारिनि राव दं, नाथाय मोन 22 रावखौल' भारत हादरनि 8th शेड्युलआव सोसनदों। गोजोनथाव बाथ्राया बेबादि लोगोफोर, जोंनि बर' रावाबो भारत संबिजिरनि 8थि फारिलाइयाव हाबनाय खम सुबुं सानखोनि राव जासेयावबो बियो हाबनाया जोंनि बर' हारिनि थाखाय जोबोरैनो देरगाथाव। जोंनि हादराव हिन्दी रावखौनो बांसिन रायज्लायो आरो नैथियाव इंराजि राव। आमेरिका जथाय हादरनि उनाव बुहुमनि मादावनो नैथि बांसिन इंराजि राव रायज्लायग्रा सुबुंफोरा भारतआव दङ। भारतआ गोनोखोआवबो खम नङा। खम बाजेटजोंब्लाबो भारत हादरा अख्राङाव रकेट, सेटेलाइट दैथायहरनायाव जाफुंसार जादों। बुहुमनि अखाफोर नायबिजिरनाय जाफुंसार हादरफोरनि फारिलाइयाव भारत हादरानो 5थि हादर। भारतआ बुहुमनि दरसेल' हादर जि गावनि गिबि नाजानायजोंनो मंगल ग्रहआव सेटेलाइट दैथायहरनायाव जाफुंसारदोंमोन।
बेल' नङा, अखाफोराव गिबि दैनि नागिरनायखौ गिबिसिन भारत हादरा जागायदोंमोन। भारतआ बुहुमनि दरसेल' हादर जेराव मोनफ्रोमबो मुवा बेसादनि दिहुनथायाव MRP लिरनाय थायो। भारतनि महात्मा गान्धी, जवाहरलाल नेहरू, रबीन्द्रनाथ टेगर, डक्टर एपिजे आब्दुल कालाम, डक्टर भीमराव रामजो आम्बेडकार मोनहा बे हादरनि गियानि गेदेमा मुलुगदांखा सुबुं। क्रिकेटखौ लानानै भारतआ जोबोरैनो गौरब। बे हादरनि क्रिकेट टीमा जोबोद दोहोनि आरो बुहुमनि मुंदांखा। काबाड्डी गेलेनायावबो जोंनि भारत हादरा बुहुमावनो सेथि एबा मुंदांखा। काबाड्डी वर्ल्ड कापनि मोन' गेलेनायावबो जोंनि भारत हादरा देरहासार जानानै बुहुमनि गेजेरावनो सेथि रेकर्ड बानायनो हादों। आरो फुटबलनि बेलायावबो जोंनि भारत हादरा जोबोरैनो दावगानाय। दासिम वर्ल्ड काप गेलेनो मोनाखैब्लाबो जोंनि भारत हादरा फुटबल गेलेनायाव जोबोरैनो मुं खामायनो हादों आरो बे हादराव गेदेर गेदेर फुटबल गेलेगिरिफोरबो दङ। ISL आ भारत हादरनि देरसिन फुटबल टुर्नामेन्ट। ताजमहल, बुहुमनि मोन 7 गोमोथाव नेरसोनफोरनि मोनसे। बे ताजमहलखौ लानानै जोंनि भारत हादरा गोग्गानो हायो। उदांस्रिनि सिगां ब्रिटिश खुंथायाव जोंनि भारत हादरनि राजधानिया कलकातायावमोन। उनाव गोदान दिल्लीखौ भारतनि राजधानि खालामो। मुम्बाइ सोहोरखौ हादरनि देरसिन, दोहोनिसिन आरो फालांगियारि सोहोर होनना मिथियो। बे सोहोराव भारतनि दामि दामि सुबुंफोर आरो एक्टर एक्ट्रेसफोरा थायो। लोगोफोर, बे गुसुं भिडिअ'आव भारत हादरनि गासै बाथ्राफोरखौ रायखांजोबनाया जाथाव नङा। आंनि बे भिडिअ'आव गोबां गोरोन्थिफोरबो जालांनो हागौ। बिनि थाखाय निमाहा बियो दि लोगोफोर, भिडिअ'आ माय जाखो अन्नानै कमेन्ट खालामहरदो आरो उननि समाव बेबायदि भिडिअ नायनोब्ला आंनि बे भिडिअ'खौ जेसेबां हायो लोगोफोरनो शेयार खालामदो आरो बे भिडिअ'नि डिसक्रिपसनाव आंनि नैथि चेनेल BN मिक्सारनिबो लिंक दङ। नोंथांमोना थांनानै साबस्क्राइब खालाम आरो दिनैनि थाखाय बेखिनियानोसै लोगोफोर, गोजोन्थों। उननि समाव लोगो मोनफिनगोन।